सावथुन अनसायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जेब्लाबो मोजां बाथ्रा सान, मोजां खामानि माव। रायजो राजाफोरा उदाङै नुनो मोनसिगोन फावखुंगुर अम प्रकाशनि दिहुननाय सिजौ सावथुनखौ। फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्राय गामि गामि रायजो राजाफोरनो दिन्थिनो थांखि लादों सिजौ सावथुनखौ। सिजौ बिथिं मोजां मोजां दं, खायै थां। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर अम प्रकाश खेरखातारिनि दिहुननाय आरो बिसालफि सालिहानि बिथोन होनाय सिजौ सावथुना गोबांथार इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलफोराव बान्था मोननो हाखांबाय। गोबां नेशनेल इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलफोराव दिन्थिखांनायनि उनाव सावथुन दिहुनगिरिफोरा फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्राय रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय थांखि लानाय जादों। बेनिखायनो जायफोरा बे सिजौ सावथुनखौ नायनो एबा दिन्थिनो गोसो बिथांमोनहा सावथुन दिहुनगिरि अम प्रकाश खेरखातारिजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। सेप्तेम्बराव जोङो मा होनो गामि गामि देखायसिगोन, बेनिखायनो कन्टेक्ट नाम्बारखौ आं बेयाव होननोसै। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9859090160। बे आंनिनो नाम्बार, बे नाम्बाराव मोनगोन। जायफोर गोसो गुदुं बिथांमोना नोंथांनि जगाजग आरो बे सावथुन मुलुगनि फोथाराव। एक्सुवेलि आं क' प्रडिउसार हिसाबावथ' आं गोदान बुंनो थाङोबा, आरो आर्टिस्ट हिसाबाव आं 2002निफ्रायनो बे माने सावथुन मुलुगाव दं। थ' आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे जा प्रडिउसार हक, जा माने बे मा होनो बे मुलुगाव दं, जाहाथे रिसार्च खालामनानैसो मुभिफोरखौ बानायो। ओरैनो बानायनांगौ होननानै बानायनाङा आरो जिखुनु बुस्थुआव एसे टाइम होनांगौ, स्ट'रि स्क्रिप्टखौ नायग्रोनांगौ, ओमफ्राय रिसार्च खालामनानै बानायोबा आं सानो मोजां जागोन। आरो आं बेखौनो खावलायो, अनेक गोदान गोदान प्रडिउसारफोर फैयो, खिन्थु एसे जोंनि एक्सुवेलि सावथुननि सोमोन्दै एसे जुदि रिसार्च खालामोबा, मानोना प्रडिउसार सासे मोननो थाखाय जोंनि थाखाय बहुद गिदिर खोथा। मानोना दा जोंनि सिटुवेसना बिदि फाइनान्सियेलिबो जों बारा स्ट्रं नङा जोंनि हारिफोरा। थ' बिनिखायनो जा प्रडिउसार ओंखारो एसे आंनिबा सावरायलायनानै हक बा एसे टाइम होनानै माने मुभियाव जाहाथे माने बे फैयो आरो। नोंथाङा गोदान प्रजेक्ट लाबोदों नामा देग्लाय? हिसाबाव आं मालायनि प्रडिउस माबायाव आं सायखं होननाय मुभि बानायदों। बे मुभिया देग्लायनो नुनो मोनगोन। आरो आंना नेक्स्ट प्लेनिं दं, नायनोसै। बे सिजौआथ' अनेक अननाय मोनदों, नेसनेल इन्टारनेसनेल। थ' आं खावलायो जोंना गेदेरफोरानो हक उन्दैफोरानो हक सबबो जाहाथे बे मुभिखौ नायो। मानोना बे मुभियाव अनेक जोंना फाइनान्सियेलिबो बहुत खरस जादों। थ' बेखौनो आं माने खावलायो आरो। एक्सुवेलिथ' बुंनो नाङामोन, खिन्थु नियार एबाउट बे मुभिया 50 माने खासे थांदों आरो 50 लाख्स। बे मुभिखौ अरुणाचलाव जोङो एज ए होल टीम जोङो मथा मथि 1 विकसो दङमोन। ओमफ्राय मानास नेसनेल पार्कआवबो जों लादों, ओमफ्राय बाक्सानि सायखंगुरि होननाय गामि दं बेयावबो जों लादों। ओमफ्राय जोङो 5.1 होननाय साउन्ड मिक्सिं बेयावनो अनेक थाङो, नोंथांमोना जाय मिथिखायो 5.1 बेखौ देब'जित सांबाय सारा जोंना मुम्बाइआव बानायदोंमोन। थ' बाखि जोंना नायबा मिन्थिसिगोन, नायदो मुभिखौ, नायनानै बुंदो। सिजौ फिल्मा अनेक नेशनेल इन्टारनेशनेल एवार्ड मोननो हादों। सबसे गेदेर बाथ्राया जाहैबाय मा, आफ्टार 26 इयार्सनि उनाव सिजौ मुभिया नोंना मा होनो इन्डियान पेन'रामायाव जायगा मोनदों। आरो जोंना मेन फिल्मनि स्ट'रियानो जाहैबाय 1958नि आवगायनि बे स्ट'रि। एक्सुवेलि माने ओरैनोथ' भुटिया बुङो जोङो माने गंगार होननानै मिथियो आरो। दा बै समाव गंगारफोरा फैनानै बर' गामिफोराव जेब्ला बिसोरो टेक्स मोनामोन, होमबा बिसोरो थिखोना लांनानै माने स्लेब बानायहैयोमोन आरो। थ' बेनिनो स्ट'रिखौ लानानै जों बानायदों। आरो बेयाव अनेक आर्टिस्ट दं। मेन केरेक्टाराव दं बिजित बसुमतारी, डाइरेक्सनाव दं बिशाल प्रिसालिया, जोंना जयन्त नार्जारियाबो मेन भिलेननि रल लादों। आरो आंबो क' प्रडिउसार हिसाबाव दं, आरो आंनाबो पार्ट दं। एक्ट्रिस हिसाबै सोर दं?
एक्ट्रिस हिसाबाव फेन्सि दंमोन आरो कृष्णा कल्याणी दंमोन बिसोरनो मेन केरेक्टार दा रायजो राजाफोरा जोंनोथ' अननाय होखानांखागोननो मानोना बे मुभिखौ अनेक सम जों बे मुभियाव मथा मथि नियार एबाउट 1 बोसोर माने आमार जे फिल्म बे फिल्मखौ रिलिजखौ आवगायावनो होगौमोन खिन्थु कभिडनि सिटुएसननि थाखाय जों बेखौ हगाराखैमोन दा जोङो सेप्टेम्बरनिफ्राय हगारगोन सानदों दा जेराव प्रजेक्टर जायो एक्चुअली बेयाव मोननै टाइप जागोन मोनसे जाहैबाय हल रिलिज आरो मोनसे जाहैबाय नोंना गामिफोराव प्रजेक्टर सिस्टेम बे प्रजेक्टर सिस्टेमा अलरेडि दा बुक खालामनो हासिगोन आरो जोङो सानदों बेयाव माने मोननै लेंगुवेजनि बानायगोन एसामिस एन्ड बर' थ' जों दा मा होनो जाय माने नोंना मार्केटिं जाय खालामो बिसोरजों जोङो सावरायगासिनो दं दा सावरायनाया कमप्लिट जायाखै सावरायनायनि उनाव जोङो थियेटार रिलिजआ माला जागोन बेखौ जोङो खावलायहरनोसो नागिरदों आरोखि दिनै माने जोंहा दिनै बर' हालामाव सिनेमा हल गैया बिनि थाखाय सिनेमाफोरखौ जोंहा प्रजेक्टरजों देखायनाय जायो गामियावहाय बिदिनो माखासे अकेजन फेस्टिभेलफोरखौ लानानै दा थिग बेबायदिनो दिनै सिजौ जोंनि फिल्माबो रिलिज होनो नागिरदों पाब्लिकनि सिगाङावहाय पाब्लिकनो दा बेखौ अपेन खालामना होनायखाय मोनसे खावलायहरनो नागिरदों जाय बिथांमोना बे फिल्मखौ लानानै थांनानै गामि देखायहैनो सानदों बिथांमोनहा प्रडिउसारजों कन्टेक्ट खालामनो हागोन बे प्रडिउसारनि नाम्बारखौ मोनसे पेज बानायनानै बेवहाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जागोन दा बे कन्टेक्ट नाम्बारावनो कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोनहा लांनो हागोन आरोखि दा बेवहाय आंनिबो केरेक्टार दङ बे सिनेमायावहाय आंनि सोमोन्दै बेखौनो बुंनो नागिरदों आरो नाजादों आं जेसेबां हायो आंनि केरेक्टारखौ आं बे सिनेमानि स्ट'रिजों सल'जों मिलायलांहोनो थाखाय दा बेवहाय बिसिबां आङो पारफेक्सन खालामदों आंनि केरेक्टारखौ आंनि स्ट'रिजों बे सिनेमानि स्ट'रिजों दा बेखौ नोंथांमोनहा नायनानै बिजिरदो आरो बिनिफ्राय सिजौ फिल्मखौ नोंथांमोनहा लानानै थांनानै गामि देखायहैनो हागोन आरो बेनि थाखाय प्रडिउसारजों कन्टेक्ट खालामब्लानो जागोन आरो गोजोन्थों। जेब्लाबो मोजां बाथ्रा सान मोजां खामानि माव मोजाङै था मोनथिबाय सिमां हाजोनि हरै मा दं नों मिथिगौ ना? बैथिंजाय दं जानांगौ नारें जुमब्रानि गेदेर बागान दं। आंनि आइया हरै दं जानांगौ। आफा नोंनि आइया अरायसम नोंजोंनो थायो। बैखौ खालाय सिजौ बिथिं मोजां दं खायै थां। नोंखौ मोजां गुबुन जायगायाव लांनि। मा? आं हारसिङै थाङा। आं हारसिङै थाङा। आरो इसोरा गासैखौबो मोजां खालामजोबगोन।